खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 3.85 कौटि रांनि डिजिटेल एरेस्ट स्केमनि दायाव गुवाहाटीनि सासे सुबुंखौ हमनाय जादों। बजालि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिखौ गाग्लोबनायनि अजद होनानै थाखो 10नि फरायसाखौ देहा फाहामसालियाव थिसननांदों। माजुलियाव 6 दाननि बांसिन गोर्बोआव थानाय उन्दै गथ'खौ हमनाय, 6 हमजादों। बुहुमनां आबहावा सानाव आसामा 1 कौटि बिफां गायगोन, 35 लाख एसएचजि आइजोफोरा बाहागो लागोन। जरहाटआव 1 कौटि रांसो बेसेननि हेर'इन जब्द, 2 लाइमोनखौ हमदों। आसामाव ना फिसिनाय जौगाखां निगम घोटाला, बारग' प्रजेक्ट डाइरेक्टरखौ हमदों। मुगा सिल्क सेक्टरखौ जौगाहोनो थाखाय आसामाव मिशन सेनेजरि बेखेवदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ 3.85 कौटि रांनि डिजिटेल एरेस्ट स्केमनि दायाव गुवाहाटीनि सासे सुबुंखौ हमनाय जादों। आसामाव मोनसे गिदिर साइबार क्राइमनि जाफुंसारनायनि खौरां मोन्नाय जादों। हादोरसा पुलिसआ गुवाहाटीनि सासे सुबुंखौ डिजिटेल एरेस्ट थगायनाय नेटवर्कजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ खादों, जाय बिथाङा 3.85 कौटिसो रां थगायदोंमोन। नायबिजिरगिरिफोरनि बादिब्ला दायनिगिरिया मोनसे साइबार थगायनाय रेकेटनि बाहागोमोन, जाय आयेन आब्रुथि बाहायग्रा आरो सोरखारि मावख'गिरिफोरनि नंखाय सिनायथि लानानै बोलि जानांनायफोरखौ सिगि-सग' खालामोमोन आरो नंखाय आयेनारि हुमखि होनाय आरो भार्चुएल एरेस्ट नुथायनि गेजेरजों रां लुथिदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे अपारेशना हादोरनाङैनो बांबोनाय संगठित साइबार थगायनाय आरो डिजिटेल एरेस्ट स्केमफोरनि सायाव मोनसे गुवार सिग्रोमनायनि मोनसे बाहागो। बे रोखोमसे थगायनायफोराव सरासनस्रायै पुलिस, सिबिआइ एबा गुबुन सोरखारि मावख'गिरि महरै मुं थिसननानै थगायग्राफोरखौ नायबिजिरनाय एबा फोरमान खालामनायनि मुङाव रां दैथायहरनो नारसिननाय जायो। बिबानगिरिफोरा नोगोरारिफोरखौ खावलायहरदों दि दायगोनां केसफोराव लोब्बा थानायनि दाबि खालामजायै खावलायनाय कलफोरनि सायाव फोथायनो नाङा आरो थाबैनो नेशनेल साइबार क्राइम हेल्पलाइन 1930 एबा साइबार क्राइम रिपर्टिं पर्टेलनि गेजेरजों सन्देह गोनां खौरां हरनायनि खौरां हरनांगौ। नैथि खौराङाव दङ बजालि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों गाग्लोबनायनि अजद होनानै थाखो 10नि फरायसाखौ देहा फाहामसालियाव थिसननांदों। आसामनि बजालि जिल्लानि गंसे फरायसालिनि 10थि थाखोनि फरायसाखौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों गाग्लोबनायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बे जाथाया बिमा-बिफा आरो जायगानि थागिबिफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिहोदों, जाय दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय आरो गोख्रों राहा लानायनि दाबि खालामदों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे गाग्लोबनायनि उनाव फरायसाया जोखोम जायो आरो फाहामथाय लानो गोनां जायो। नखरनि सोद्रोमाफोर आरो जायगानि सुबुंफोरा गाहाय फोरोंगिरिनि सायाव बांद्राय बोलो बाहायनायनि अजद होदों। फारसेथिं सोलोंथाइ बिबानगिरि आरो पुलिसखौ जाथायनि सायाव थानाय थासारिखौ नायबिजिरनो खावलायदों। बे जाथाया फिन खेबसेबाव आसामनि सोलोंथाइ फसंथानफोराव फरायसाफोरनि रैखाथि आरो आब्रुथि गोनां आदबफोरनि सायाव सोंथि सिखांदों, जेराव गोबां सुबुंफोरा फरायसालिफोराव गोख्रों रैखाथि राहा आरो नोजोर लाखिनायनि राहा लानो खावलायो। थामथि खौराङाव दङ माजुलियाव 6 दाननि बांसिन गोर्बोआव थानाय उन्दै गथ'खौ हमनाय, 6 हमजादों। आसामनि माजुलि जिल्लानिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव सासे उन्दै हिन्जावसाखौ 6 दाननि बांसिन गोर्बोआव थानाय नुनो मोननाय जादों, जायनि जाहोनाव पुलिसआ राहा लायो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय 6 सुबुंखौ हमनो हायो। खौरां मोन्नाय बादिब्ला उन्दै गथ'नि हालोदखौ नायबिजिरनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैदों। बेनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो 6 दायनिगिरिफोरखौ खायो। बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव थानाय जाथायफोरखौ नायबिजिरगासिनो दं आरो आथोनारि अपराधनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि, पक्स' आयेन आरो गुबुन सोमोन्दो गोनां आयेनफोरनि सिङाव जाथावना सिफायनायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ बुहुमनां आबहावा सानाव आसामाव 1 कौटि बिफां गायगोन, 35 लाख एसएचजि आइजोफोरा बाहागो लागोन।
आसाम सरकारा बुहुमनां आबहावा सान 5 जुनाव हादोरसा नाङैनो 10 मिलियन बिफां गायनायनि थांखिजों मोनसे गिदिर बिफां गायनाय हाबाफारि जागायनो थाखाय साखाफारा जादों। बे हाबाफारियाव सेल्फ हेल्प ग्रुप एसएचजि जों सोमोन्दो थानाय 3.5 मिलियन आइजोफोरा बाहागो लागोन, जाय बेखौ आसामाव बयनिख्रुइबो देरसिन सुबुं माहारिजों दैदेनजानाय आबहावायारि केम्पेइनफोरनि गेजेराव मोनसे जागोन। आबहावा संरैखाखौ बांहोनाय, सोमखोर खोबग्राखौ बांहोनाय आरो अरायथा जौगानायाव रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ थुलुंगा होनो थाखाय बिफां गायनाय हाबाफारिखौ खुंनाय जादों। एसएचजि सोद्रोमाफोरनि बाहागो लाफानाया आबहावा खामानि मावनाय आरो आबहावा रैखाथिनि सोमोन्दै गुदि सांग्रांथिखौ गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। बाथि खौराङाव दङ जरहाटआव 1 कौटि रांसो बेसेननि हेर'इन जब्द, 2 लाइमोनखौ हमदों। मोनसे गिदिर नारकटिक्स होबथानाय अपारेशनाव आसाम पुलिसआ जरहाट जिल्लायाव 1 कौटि रांसो बेसेननि हेर'इन जब्द खालामो आरो ड्राग्स फालांगिजों लोब्बा थानाय 2 लाइमोनखौ खायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला मोनसे थि संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै खालामनाय अपारेशननि समाव बे बेसादखौ बोखांनो हायो। नागिरनायाव सन्देह गोनां हेर'इनखौ दोनखोमानानै मोननाय जायो। बेनि उनाव 2 दायनिगिरिफोरखौ गावनि आवथायाव लायो। बिबानगिरिफोरा फोथायो दि बे जब्द खालामनाया ओनसोलाव सोलिफुबाय थानाय फेग्रा मुवानि नेटवर्कखौ मोनसे गिदिर खहा खालामदों। एनडिपिएस एक्टनि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो गिदिर फेग्रा मुवा फालांगि खालामग्रा सिन्डिकेटफोरजों सोमोन्दो थानाय आरो जब्द खालामनाय फेग्रा मुवानि फुंखा आरो थांखिजानाय थावनिखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ आसामाव ना फिसिनाय जौगाखां निगम घोटाला, बारग' प्रजेक्ट डाइरेक्टरखौ हमदों। आसाम फिसारि डेभेलपमेन्ट कर्परेसनजों लोब्बा थानाय बे नंखाय घोटालायाव मख'जाथाव जाथायाव सासे बारग' प्रजेक्ट डाइरेक्टरखौ आरोबाव नायबिजिरनायनि थाखाय डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन (एसिबि) नि 4 साननि थाखाय बेंथेसालियाव दैथायहरनाय जादों। अजद होगिरिखौ निगमजों मावफुंजानाय मावथांखिफोरजों सोमोन्दो थानाय राङारि बेले-बेजे आरो रां बाहायनायनि दायाव हमजानायनि उनाव बिजिरसालियाव लाबोनाय जादों। नायबिजिरगिरिफोरा सरकारनि सम्पदफोरनि सन्देह गोनां जाख्ल'नायखौ नायबिजिरगासिनो दं आरो बे जाथायजों लोब्बा थानाय मावख'गिरिफोरनि बिफावखौ नायबिजिरगासिनो दं। एसिबिआ बारग' मावख'गिरिखौ सोंथि खालामनो आरो अजद होनाय थगायनायनि सोमोन्दै उफ्रा फोरमान खालामनो थाखाय कास्टडियाव लानो खावलायदों। बिबानगिरिफोरा फोथायो दि कास्टडियाव सोंथि सोंनाया बेले-बेजेनि बिबांखौ फोरमायनायाव मदद होगोन आरो गुबुन सुबुंफोरनि सिनायथिनायाव मदद होगोन जाय लोब्बा थानो हागौ। 7थि खौराङाव दङ मुगा सिल्क सेक्टरखौ जौगाहोनो थाखाय आसामाव मिशन सेनेजरि बेखेवदों। आसामनि मुंदांखा मुगा रेशम दारिमिनखौ फोथांफिन्नो आरो गोख्रों खालामनो थाखाय भारत सरकारा 411 कौटि रांनि मिशन मुगा सिल्क सेनेजरि जागायदों, जायनि थांखिया मुगा रेशम दिहुनथायजों सोमोन्दो थानाय 2.5 लाखनिबो बांसिन बुनग्राफोर, आबादारिफोर आरो फालांगिरिफोरखौ मुलाम्फा होनाय। बे मिशनखौ मिरु सरकारनि मन्त्रि ज्योतिरादित्य सिन्धियाया भार्चुवेलि बेखेवदों। बे मावथांखिनि थांखिया आबाद मावनाय आरो ककुन दिहुननायनिफ्राय लानानै सि दानाय, ब्रान्डिं आरो हाथाइ बाजाराव सौहैनायसिम गासै मुगानि बेसेनफारिखौ जौगाहोनाय। सेनेजरि ब्रान्डआ गामियारि आरिमुगिरि आरो सि दाग्रा समाजफोरनि आयखौ बांहोनायजों लोगोसे हादोरारि आरो हादोरनाङारि बाजारफोराव आसामनि जिआइ टेग गल्डेन सिल्कखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। मावख'आरिफोरा बुंदों दि बे मिशननि गेजेरजों गोदान बिरोंदामिन नाजावनाय, बेसेन बांहोनाय, बिथायारि दाथाय जौगाहोनाय, बोथोरजों गोरोबनाय दिहुनथाय आदब आरो हाथाइ बाजारजों गोख्रों सोमोन्दो लाखिनायनि सायाव नोजोर होनाय जागोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।